गोजोन्थों आंनि मुङा फिलिप बसुमतारी दिनै होजाय जिल्ला बड' पिपल पार्टी राजनैतिक हान्जा जोंनि गेजेराव दाफुंनाय जाबाय आरो बे दाफुंनायाव मिरु आफादनिफ्राय फैनाय जोंनि मानगोनां बिपिपिनि आफादगिरि मिरु आफादगिरि गाम्बारु मोसाहारि आदानि दैदेननायाव जोङो होजाय डिस्ट्रिक्टआवबो जिल्लायावबो जों मोजाङैनो दाफुंसारनो हाबाय आरो जों आसा खालामदों बे आफादनि जुगिदि बे राजनैतिक आफादनि जुगिदि जोङो दिनै बे खाखि हालामनि बायदि बायदि जेंनाफोरखौ जों जाहाथे सुस्रांनो हागोन आरो रायजोनि नांगौमानिफोरखौ जाहाथे बे आफादनि थ्रुयैनो जोङो आवगायनानै जाहाथे जोंनि बे दुखिया रायजोफोरनियाव मा नांगौ मा नाङा लामा सामानिफ्राय लानानै PMAY लेट्रिन न' बायदि बायदि कारेन्ट बिदिनो गथ' गथाय फरायनाय फरायसालि आरो गिदिर फरायसालि कलेज बिदिनो हाई स्कुल बेफोरबायदि जाहाथे जोङो माबालांनो हानाय निर्माण खालामलांनो हानाय बेफोरबायदि जाहाथे जोङो बे आफादनिफ्रायनो हाथों जों बेखौ कामना खालामबाय। दिनै गोबां मानसि बेहाय जमा जाफैदों आरो जोङो टटेलि मोनब्रै आफाद जों दाबाय। एक नम्बराव जाबाय UBPF होजाय जिल्ला आरो बिनि उनाव BPP बड' पिपल पार्टी आरो बिनि उनाव जोङो दादों महिला BPP आरो लोगोसे युथ BPP जों मोनब्रै आफादखौ जोङो दाफुंनायाव जों सहाय मदद गोबां रायजोफ्रानो जोंखौ सहाय मदद होबाय आरो जों आसा खालामदों बे हान्जानिफ्राय राजनैतिक हान्जानिफ्राय आरो UBPआव जिहेतु नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बे आफादनि जुगिदिबो जोङो जाहाथे जोंनि बे खाखि ओनसोलनि बर'फोरनि जेंना जेंसिफोरखौ जों सुस्रांनायाव जाहाथे सहाय मदद जागोन आरो जेब्लाबो जोङो बे आफादखौ गोथाङै लाखिनो सेस्था खालामगोन आरो जों मावफुंनो थाखाय सेस्था खालामगोन। बाहाय जोङो जेसेबां दिनै आफादगिरि नेहाथारि आरो लोगो आफादगिरि लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो बिदिनो बायदि बायदि मुं थिसननानै जोङो दिनै बे आफादखौ दाबाय स्ट्रंलि जों दानाय जाबाय। बे आफादनि जुगिदि जों जाहाथे मोजाङैनो जाहाथे खामानिफोरखौ जों मावफुंलांनो हानायाव मावफुंलांनो हानो थाखाय जोंनि गासै सोद्रोमाफ्राबो बयबो गोसो मोदोम होनानै जों बे खामानिखौ मावफुंनांगोन आं बेखौनो बुंबाय आरो आङो खावलायबाय दिनैनिफ्राय जाहाथे बे जोंनि गासै खाखि ओनसोलनि खाखि लालमाटि आरो दब'खा ओनसोलावबो जोंनि होजाय डिस्ट्रिक्टआव बर' मानसि दङ। नोंथांमोनाबो जाहाथे जोंनि बे UBPF आरो BPP पार्टियाव जाहाथे नोंथांमोनाबो बाहागो लानानै जाहाथे बे खामानियाव नोंथांमोनाबो सहाय मदद होफागोन आरो जोंनि बे जोंनि बर' मानसिफोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायाव जाहाथे नोंथांमोनाबो सहाय मददआव जोंजों लोगोआव थानानै हेफाजाब होगोन होननानै आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे आफादखौ जौगानायाव जाहाथे नोंथांमोनाबो जोंजों लोगोआव फैगोन होननानै आं बेखौनो मिजिंथिबाय आरो आसा खालामबाय।